आं दिनै जा भिडिअ बानायगोन बे भिडिअआ जाबाय गुबुन हादोरनि सासे राष्ट्रपति बिथांखौ गोबाङानो सिनायखायो। बिथाङा जाबाय साउथ आफ्रिकानि राष्ट्रपतिमोन बै समनि। बिथांनि मुङानो जाबाय नेलसन मेन्डेला। नेलसन मेन्डेलाया माबायदि आखुनि मानसिमोन आङो एसे दिनै रायजोफोरनो फोरमायनो नागिरदों। आरो जोंनि खायसे बर' मानसिफोरा माबायदि आखुनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला, अब्लानो जों गोबां गियान सोलोंनो हागोन। नेलसन मेन्डेलाया जेब्ला प्रेसिडेन्ट जाखांबायमोन, जाखांनायनि उनाव बिथाङा गावनि बडिगार्डखौ लानानै सानसेखालि मोनसे दामि रेस्टुरेन्टआव ओंखाम जानो थांदोंमोन। जेब्ला रेस्टुरेन्ट सिङाव हाबो, अब्ला बिथाङा गावनि बडिगार्डफोरखौ जा जानो गोसो बेखौनो अर्डार होनानै जानो थाखाय बुंदोंमोन। आरो बेफोरबायदिनो बिथाङाबो अर्डार होबाय। गावनि जा सिकिउरिटि गासैबो अर्डार होजोब्बाय। अर्डार होखांनायनि उनाव नेलसन मेन्डेलानि खाथिनि मोनसे डाइनिं टेबोलाव सासे एसे बोराय मानसि जिरायनानै दंमोन। बिथाङाबो ओंखाम जानो फैदोंमोन। जेब्ला नेलसन मेन्डेलाया बिथांखौ नुहैयो, अब्ला सिकिउरिटिखौ लिंनानै गावनि टेबोलसिम लाना फैनो बुंदोंमोन। बेबायदिनो सिकिउरिटियाबो बै मानसिखौ नेलसन मेन्डेलानि नेलसन मेन्डेलानि टेबोलाव लिंना लाबोनानै जिरायहोदोंमोन। जेब्ला ओंखामा फैयो, अब्ला नेलसन मेन्डेला बिथाङाबो जाबाय आरो बै मानसियाबो जाबाय। बै मानसिया जोबोर हरधरै ओंखामखौ जादोंमोन, जोबोर माने स्पिडाव ओंखामखौ जादोंमोन। जानानै बिथाङा नेलसन मेन्डेलाखौबो माथो होलाङासै, रावखौबो माथो होलाङासै, ब्लक थांबाय। अब्ला सिकिउरिटि सासेया सोंदोंमोन, सार, नैबे मानसिया बेमारि खोमा। जेब्ला ओंखाम जाबाय थादोंमोन, अब्ला बिथांनि आखाइया जोबोर मावगासिनो दंमोन होनना बुंदों आरो जोबोर गिनानै ओंखामखौ जाबाय थादोंमोन। अब्ला नेलसन मेन्डेलाया बुंनोसै, बियो बेमारि नङा। जेब्ला आं जेलाव दङमोन, बै जेलनिनो बिथाङा सासे जैलरमोन। बै जैलरा जाय नेलसन मेन्डेलानि खाथियाव जिरायनानै ओंखाम जादोंमोन, बै जैलरा नेलसन मेन्डेलाखौ बिराद बुदोंमोन। जेलाव बिराद अत्याचार खालामदोंमोन। बुयै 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 जेब्ला नेलसन मेन्डेलाया मेङो, अब्ला दै गाङो। दै लोंनो थाखाय बै जैलरनियाव बिथाङा बियोमोननो। नाथाय बै जैलरा नेलसन मेन्डेलानो दै लोंनो होआमोन। जेब्ला दै बियो, अब्ला बै जैलरा हासुनासो होयोमोननो खुगायाव नेलसन मेन्डेलानि। जोबोद दुखुनांथावना बाथ्रा। नाथाय जेब्ला जेलनिफ्राय ओंखारबोबाय, राष्ट्रपति जाबाय। राष्ट्रपति जानायनि उनाव बै मानसिखौ मोनसे रेस्टुरेन्टआव लोगो मोनबाय। लोगो मोननानै अब्लाबो नेलसन मेन्डेलानि आखुआ ओरैबायदि, आंखौ सोरबा अत्याचार खालामनो हायो, आंखौ सोरबा बुनो हायो, नाथाय आं बेखौ अनगोनसो, आं बेखौ बरायगोनसो। आंनि गोसोआ ओरै नङा। आं रावखौबो सुथुर साननानै लाया, आंखौ सोरबा सुथुर साननो हायो। बेफोरबायदिनो बै जैलरखौ बिथाङा ओंखाम जाहोनानै हरदोंमोन। आरो जानो हायो बै जैलरा गावखौबो बिदि खालामगोन नामा होननानै माबा सिकिउरिटिखौ लागायनानै बुहोगोन नामा होननानै उखा मुखा हरधर ओंखामखौ जानानै ओंखारलांदोंमोन। नाथाय जोंनि बर'फोरनि आखुआ बिदि नङा। सोरबाफोर जुदि रायोब्ला, सोरबाफोर मायबा बुङोबा बेखौ एगेन्स्ट लानानै बुथारनाय, गावथारनाय, बुनाय, दम होनाय। नाथाय बिदि खालामनो मोना। बयहाबो जिउ दं, बयहाबो थांना थानो लुबैयो। नाथाय बिदि खालामनो मोना। जोंनि आखुआ सोलायनांगौ। दम होनाय, मानसि बुथारनाय, गावनाय, गासै खामानिखौ जों गारनांगौ। मोनसे मोजां गियान लानांगोन। नेलसन मेन्डेलाया जाबायदि गावखौ जेलाव अत्याचार खालामजानायनि उनावबो, बै जेलरखौ रेस्टुरेन्टआव लोगो मोननायनि उनाव राष्ट्रपति जानायनि उनावबो जाबायदि मोनसे मोजां आखु, मोजां गियान दिन्थिनानै बै जेलरनो ओंखाम जाहोहरदोंमोन, बेफोरबायदि जानांगौ।
बयहाबो थांना थानायनि मोन्थाय दङ, बयहाबो थांना थानो लुबैयो, बयबो हारिनि थाखाय खामानि मावनो लुगैयो, बयबो ज' हारिनि थाखाय खामानि माव। नाथाय सोरखौबा बुनाय बुथारनाय दमहोनाय इनाय खालामनाय बेफोरखौ जों गारनांगौ। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ नायाखैबा नायनांगौ, साबस्क्राइब खालामनांगौ, लाइक खालामनांगौ आरो शेयार खालामनांगौ। गोजोन्थों।